दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा बेखौ बेनि गेजेरजों आंखौ सुंद' बिबुंथि लाखिहोनायलाय सुंद' हाबाफारि बेखौ आं मावनो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 16थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनै जिखिनि सेथि साननि हाबाफारिफोर फुंनि जिखिनि हाबाफारिफोर बे गासैबो बेखेवजाजोब्बाय रायदाव आफादनिफ्राय बेनि उनाव दा आथिखालाव भलिबल जि कम्पिटिशन बे भलिबलखौ जोहोलाव सोमब्ला बसुमतारी भलिबल बादायलायनाय आरो गायदे आरो हेलेना काबादि जिनि बादायलायनाय बे बादायलायनाया जागासिनो दं आरो बेनि अनगायैबो दा मोनाबिलिनिफ्राय देंखो मु 1, 2, 3 बेयाव बे कम्पिटिशना जागायगोन उनाव गाबोन अपेन सेसन जि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि जि मुङै बिबार बावनाय बे जागोन उनाव 22 खालार खालि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो लोगोसेयावनो आथिखालाव गोदानै सायख'जानाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' साराबो बेयाव फैगोन आरो बेजों लोगोसे जे काउन्सिलनि बुंथिगिरि थामहिनबा स्पिकार कातिराम बर' सार बिथांमोना गेवलां मेलाव सफैगोन आरो जों हारिमु आरो गेलेनाय बादायनायनि अनगायैबो जि थुनलाइयारि बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बायदिसिना बादायलायनाया बेयाव दं हरखाब बिबुंथि बुंनाय आरो लोगोसेयावनो गेलेनाय आयदायाव भलिबल काबादिजों लोगोसे गाबोन फुंनि 4:30 माराथन रेस बे माराथन रेसखौ जों 16 किल'मिटार खालामनाय जादों बे हाबाफारिफ्रा बेयाव जालांगोन आरो